sarik joran kami afaro जों दिनै चिनि DDAD sa hapang ni bakhatei chini jo the first media rono जों Thumnai जों दिनै box लेखे बेलेखनो चिनि fruitful discussion था चिनि थिनांगौ जों चिनि जो Tiprasa media Rokbai DDAD sa hapang jo tuminlai चिनि बेसगाव सामु खान बागै o Panda जों दिनै चिनि DDAD sa hapang ni चिनि honorable CM चिनि borong sarpurna chondra dei चिनि DDAD sa hapang ni चिनि chief legal advisor borong nam datam chondra dei tongo चिनि additional CEO dei चिनि ICN चिनि principal officer dei jo चिनि basing ho azu चिनि jo media no kulian bayo ka belek naman ko salika jotono चिनि media rong je je problem face ke toman चिनि of discussion lekha dei almost जों DDAD si hamni khate जों चिनि awai mung tongnai थानाय जरावबो जों नुगैमानखा चिनि media ni जे गनि demand तंमानफोराव कायसा दरडाउन नि फैया आजागाव जों चिनि media थ्रुते जों गोबां मा जों delegation जों नागा आजागाव through social media जों नागा जों already जों discussion ना माबा जों already चिटि issue पे दंमोन but नियाव चिनि Tiprasa जे Panda मन बागै जों नियाव आसोले मारिला जों पहिलानो साननु समाथ हाजि आगिबो DDAD sa hapon bakhatei media rong bas important आवश्यक सिया याबा जों चिनि बुबाग नायपाल फंबाय चिनि DDAD sa hapon जों खामानि Yagulo जों बेलेखनो जों चिनि press rong बागै जों योग्य बुंजा स्पेशल जों Tiprasa media rong बागै दानि हागे आसु बस डिप्राइम खामानि दाबो जों at least जों खामानि Yagulo चिनि बुबागरा om jora eba limited fund bisin pano bini naipal phungbai jing jot chini executive member chini CM netritwe jing elekhno kaham eba wansung nate jing samung nale tongo chin media rong bagai gai o jaga wo kusana musama kaisi thane jora jing DDAD sa habang bukte jing press day celebration like press day celebration mane sala jing press day contribution distribute like ताई चिं चिनी जे press नि जे demand तंगमन बंग pension रो एबा बंगनि जे YouTuber समना जे गरनो जे भाइके ad रिमा अब policy न दिबो चिं discussion खालिका एबा already आगियो गाइस चिं अब policy न चिं implement खान बगे चिं गाइस committee प्लेस तंगमनि अब चिं already चिनि chief legal advisor नि चिं खाना का discussion न चिं अब drafting almost completed दा बस कंगो को सानना में कहाइसे जों बेलेखन ओवर सेंसिटिव जों खाम क्रपले जों डिसिजन पॉलिसी जों मासान नायके वान्स पॉलिसी जों जदि फमं थांगाय जों या खाजों थाना पॉलिसी जों नि बायरे थाना अन बगे जे स्टेटनि पॉलिसी जों जदि एडप्ट खालाय गाय जिनि जे यूट्यूबर्स फरक सबनो एडमायिं थाना अन बगे जों थाने जरारगो जों जिनि जे एनलिस्टेड कमन जे केबल जे चालु तमन चिनि चाटा जे चैनल तमन जों बरनो जों ऑफिशियल जों मॉनिटरिंग तमो ते जों जे यूट्यूबर्स न जों ऑफिशियली बनो रिनान रूल्स क्रिफाना चिनि बुबागर आसेका हामजमा बिसिते जों बरनो अनऑफिशियल जों बरनो चुबाय दंगो आबो चिनि यूट्यूबर्स बो जतन साइमन गाबन बरनि चुबामन बिसिते जों दाबो सुजारते जों काम सामन खाले जों ऑपरेशन खाले दंगो ते अमबो जों वान सुजे जे DDAD sa hapang जे चिनि press rong bagai जे जागा बरंनि press club tangan bagai bo जों almost जों abo processing no tango चिनि press rong bagai जों oro जों agi se जे hapang tongai langmai phano जों tabu जों खामानि Yagulo चिनि DDAD sa hapang bukate जों press rong bagai bo जों almost माने सामुंजोलि तंगो जों चिनि press no जों kaisa dong land allot खालामनाय गयाबन परे जे जों दिनाव डिस्कस खालामनायका जों भाइके जों एड रिनान बागै जों पॉलिसीज नाम चिनि यूट्यूबर्स सम अब जों अलमोस्ट जों दिनाव डिस्कशन खालामनायका ते चिनि चीफ लीगल एडवाइजर बखते जों गाइसा प्रपोजल जों बेलाखन कामानथा नामंगे जे चिनि अजागो चिनि एडिशनल सीईओ जगह कमिटी जे हेड ऑफ कमिटी जे तमन अब कमिटी चेयरमैन तमनाय आबुन Yagulo चिनि IC ni view tongnai member dai chini view lo tongnai member dai chini
finance ni chini you finance bo tongnai member te chini media khasti khorongni je expert khorongni korona chung et khaijanai awon bisite chung ta daltino sing operation sing snambul chung da chini youtubers no chung je korona chung helpline ma gai te kaisa ngai je chung saimano chini media rok chini for future chung korona always chung honor khayo जों जेकुनु मीडिया थं फाइया हाके बो जेकुनु अर्गनाइजेशन मा तंगिफान तंग जों तिप्रासा मीडिया न जों बनो अनार नो जे जाफानो बो जे अर्गनाइजेशन तंग जों इक्वली के जों बनो माने वैल्यू रो जाहाते जों बनो इक्वली न जों बनो जाहाते जे अनार रो जों हेल्प लाइमान ए तेगे सांग रिक्वेस्ट खाने मखा हाइसे जों जे वान जे मीडिया रंग जों जे रि तंग मान अब गोबां सिस्टम एरर तमान बगै सिंगामना जों Ttaadc मनो चेंज खालामनाय ताहि के जेहेतु अब जोंनि प्रिंट मीडिया जेमन न्यूज़पेपर जों एड रुमन अब आगिनि सिगनो आगि हाबां जों एड खालामजा जों बनो साडनलि जों रिमुव खालामनाय ताहि के जों गाइस पॉलिसी दं जेहेतु जोंनि आगि टीडीएस आं फुल पॉलिसी क्लेम बगै जों आ पॉलिसी बो पॉलिसी जों फॉलो खालामनाय अब ग्रीन बगै जों बनो जों अब खालामनाय गाउन बगै जों जे limited fund bising bana chung chini media no chung very important ri thango te bus kang jaro bus amai kana chung tebo chini media no thutui kam session na ho chung bus kang discussion bon bising no chung porno sam kam tangai thnai nai te ke ko hangai chini ang request lainai je ki insurance je chini over chini media rong bagi je human pension abor khemani apele ke nangku go tangi mai tangai जेहेतु चिनी आसे हार्ड वर्क लाइ दङ चिनी मीडिया चिनी दफाने बगै चिनी तिप्रासाने बगै जों अबन चिनी बेलेगनि एप्रिशिएट लाइ आंगे अबन बगै चिनी लिमिटेड फंड बिसिंगो थाजिंगो सागा जे चिनी आईसीए डिपार्टमेंट ओनली 32 लाख को फरक चिनी मीडिया सागा आं बन बेलेगनि एप्रिशिएट खायो जाहाते आ 32 लाख नो स्टेट नि हाइकेनो इंक्रीज खालायना बगै आंगे चिनी जदि इंक्रीजिंग हांगाय जों चिनी जे मीडिया रो जे डिमांड तमाने जे पेंशन तमाने जों बन इम्प्लिमेंट खालायना अब बग आं रिक्वेस्ट खालायनाय जों टीडीडी से हाबन आईसी एबा टीडीडी से हाबन बखातिबो जों स्टेट गवर्नमेंट चिनी जेहेतु जब आईसी दिबन चिनी स्टेट नि ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक सानियाव दंबा जों बनबो ऑफिशियल जों बनबो चिठी सिनाय तै नां खांगे जों आंदोलन अंखरना बगो जों तियार न टीडीडी से हाबा तै जत जों मीडिया बा मिलिबो जों सालसा अमन बागबो जों बालक प्रोटेस्ट खालायनि जाहाते फंड तमाका रहबो जाहाते चिनी मीडिया रमा दं जे पेंशन जे इंश्योरेंस तमना जों इम्प्लिमेंट खालायनो गाबनो चिनी डिमांड दंनाय आं अब रिक्वेस्ट खालामनो हाय नो हाय जे आईसीए डिपार्टमेंट जे फंड करिं तमानि अ फंड इंक्रीज खालायनो बागै जों टीडीडी से हाबं बहायको जों चिट सिनाय दे जों चि जत मीडिया फ्रेंड्स बाय जों गथालाय न जों जाहाते आमर डिमांड खालाय बा नांगा जों दरना आसुनो रेडी दङ अब आलोगियो जों जत मीडिया फ्रेंड्स दङ जों रगियो ना बसकन जरो चिनी जे ओ जे फंड जों इंक्रीज खालायनो आंगे नरो हांफेन सुजे जों बाहायगे जों टीडीडी हाबं फंड कमनि बिसिन दिबानो जों अबनो चालौलाय दङ गामबगे जे नांमानि को जों बिदिमन सालिका होपफुली नर फरासा जों कॉर्पोरेट खामानि बिसिनते नरनि थानजा एबा जत चुबामन बिसिनते जों बसकांगो दाखि दातिनो जे नंनि सानमुनो जों फुलफिल खालामनानै